मालै ना सारदों नामा? बेनिफ्राय नुराखै नामा? आं मा खालामदों? नुहुराखैब्ला बेयाव फैनानै नायफै। खोथा बुंनो फैदों। नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो फिसाजोफोरखौ बिलाइनो हायाखै। सिगुन बोराया हिनजाव गोरलै लानानै लाजिनोबो रोङा बियो। बे सैमा सिगुन बोरायखौ नुनानै बथलसो गाखोबाय। सोरखौबा नांगौ होनदोंमोनलाय नोंथांमोननो? अमैल' बसुमतारीखौ। बबे गामिनि अमैल'खौ नागिरदों? बियो गेन्द्राबिलि गामि नङा नामा? नंगौ, बियो गेन्द्राबिलानो। बिदिब्ला गेन्द्राबिलनि अमैल'खौ नांगौ? औ नंगौ। गोजोन्थों, आंनि मुङा थेबगां बसुमतारी। हे गोजोन्थों। अमैल'आ जाहैबाय आफानि आदानि माने आयंनि फिसाज्ला। अबयसे असे बिमायं नङा, गोजानैसो जायो। अ नंगौ नामा? नंगौखायनोथ' होनदों। दिनैसिम 45 बोसोर जाबाय आं बे गामियाव फैनाया। गैया, गोदोनि बादि गेन्द्राबिल नंला। गोबां सोलायबाय बे गामिया। माबा नङाना? अमैल' बिथांनि न'आलाय बबेथिंजायथो जाखो? गोबाव जाबाय नामा? माने नोंथाङा आंनि न'आव थांनानै सोंहै, अब्लानो खोन्थाहरगोन। माबा सोंबाय माबासो फिनबाय। हा बिनि न'खौ माब्रै नागिरना मोनबावनांगौ जाखो? ओइ जारौ, नै नोमाया न'आव दंना गैया? दङ, फै जिरायफै। बहाथो थाङामोन नोंलाय? थाङाखै, थांनोसो नागिरदों। नोंखौ सोङाखैना आं? फार्स्ट सेन्देलखौलाय मानो आखायाव लादलाबायखो? आखायावसो लादों, गोदोनावथ' सोना लायाखैना। मा जिरायनोबो थिनला? नुवाखै नों सियारखौ? ओइ मोनाबिलि बिमा, ओरै फैथ'नायसाय। ए, आं न' सिङाव खामानिसो मावबाय थादोंमोन। माबा गोनां खामानिफोर दंमोन? हाथायावसो थांनो ओंखारदोंमोन आं। नै सेन्देला ज' जालायबाय, प्लास्टिकफोर दंबा हरदो। आखायाव सेन्देल लानानै बेरायनोबो लाजिलायलाङो। दे जिरायथ', आं लायनि। सोरखौथो लाजिलाबायोसै? नोंजों रायलायाखैना आङो। न' बेहायनो सोनानै लादो। दे हामथारबाय, थांनोसैबो आङो। बहा थांनोब्रा? आरो सिगाङावसो नुजाथिबावदों। आं जेरावखि थाङा, नोंनो मानो नांगौ? सोंनोबो मोना नामा? मानो सोंनांगौ? लाब गैयै मानसिया। नोंसिनि मोखांखौ नायनोनो हामा। दालाय मानोथो नायबाय थाखो? दरथानि नामाव रोजासे रां लांनानै बेखौ जे सुख'फिननांगौ नोंनि माथायाव दं। फुजानि सिगां सिगां होफैखा। नों बोराय मानसिहालाय मा फुजा नांखोलै? फुजानि उनाव ला।